मोनबा एमपि नि इलेक्शना आलादा आरो एमएलए इलेक्शना आलादा काउन्सिलाव बयबो बिपिएफखौ लुबैयो जे बिराद धौ दंमोन थांनाय बाराव इउपिपिएल नि धौ बाप एकट जागोदान आथा दाथ' दिनै प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिबो मोनसेबो मावनो हायाखिसै सेंग्रा सिख्लाफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानैबो दिनै साख्रिबो होनो हायाखिसै बान्दो दंग मोजां जायाखिसै बिटिआर सुक्तियाव लिरनाय मोनफ्रोमबो दफा दिनै सुफुं जायाखिसै एनडिएफबिनि समस्या जोबाखिसै सिमा बारायनाया जायाखिसै 40 थाखौ 60 ता समस्ति खालामनांगौ दाबो मावजायाखिसै गामियाव जे हाबैनो हागोन ना हाया दे बे माने दाउ दुला बाथा होनाय बादि होजागोन नामा पुहुकेटा जायखौ असमियाव बुङो नङा होमबा नेवलाय होनाय सोर गाइखेर लोङो सोर फिथाइ जायो जोंबो नायबाय थादों दा गाइखेर जायोबा फिथाइ जायोबा ब्रेना डेभेलप जायो बयबो मिथिगौ दा बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै एथ'ग्राब ब्रेना डेभेलप जाबायमोन होमबा बिसोरो बिराद स्पिडआव दिनैनि 5G स्पिडआव खारनो हानांगौमोन नङा होमबा बेबायदिनो बिपिएफ राजनितिक दोलोनि जे नियम जे खान्थि बे मथे दिनै फैयै फैयै बोसोरथाम बारलायलांबाय बेनि थाखायनो दिनै बोसोरथामनि जोबनानै गोदान कमिटि दानांगौ जानायलाय दिनै जोङो बे 6th फाइनाल कनफारेन्सखौ दिनै बानायनाय जाहैबाय आसा खालामदों जोंनि जे गोदान कमिटि जाय बिथांमोना दायित्व लागोन जाय बिथांमोना नेतृत्व होगोन बिथांमोना निस्सय फैबाय थागोन समाव जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोखौ आरो जेसेबां शक्ति दंमोन आरो बेनिफ्राय आरो शक्तिशालिसिन रुपाव बिथांमोना खामानि मावनानै बिपिएफ राजनितिक दोलोखौ निस्सय देरहासारनायाव मदद होगोन होननानै आङो मिजिंथिदों दतमा समष्टि हिसाबै बेवहाय गुबुन जेबो बिकल्प गैया बेवहाय बिपिएफ राजनितिक दोलोनि रावबो जेबो बिकल्प गैया बेवहाय बिपिएफ राजनितिक दोलोआ देरहागोन मानो होनोबा बे ओनसोलनि बिभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफ्रा बिभिन्न जाति धोरोमनि मानसिफ्रा बिपिएफ राजनितिक दोलोनि जे नीति जे आदर्श बेखौ मोजां मोनो आरो बेवहाय गुबुन राजनितिक दोलोआ जोंनाव जेबो प्रभाब खोख्लैनो हाया फैबाय थागोन समाव जोंनि लक्ष्यआ बे फैबाय थागोन समाव जों बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारखौ फिन खेबसेबाव बिटिसिनि चिफनि गादियाव बा सियाराव फज'फिननो बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा एकदम जानजि खाफ्रानानै दङ समाया माब्ला फैयो बा समाया जेब्ला फैयो अब्लानो दतमानि बिजाथि बा बिटिसिआव जाय बिजाथि जागोन बे बिजाथिखौ देरहासार खालामनायाव मदद 100% जों मदद होनो हागोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बिसास दं आरो आं आसा दं बिसास दं आङो दतमानि एमसिएलए हिसाबै थांनाय गोबाव समनिफ्राय जों नुबोनाय बिपिएफ राजनितिक दोलोआ जेब्लानिफ्राय जन्म जादों बेनिफ्राय बे ओनसोलाव खुनु देरहानायनि जेबो गुबुन राजनितिक दोलोआ देरहानायनि जेबो बेवहाय पजिशन गैयामोन दुर्भाग्यजनक मोनसे समाव जोंनि गेजेराव बिभाजन जानायनि थाखाय बे मोनब्रै बा खेबब्रै जे इलेक्शन थांबाय बेवहाय जोंनि दोलोनिफ्रायनो मोनथाम भागाव गावनायनि थाखाय जोङो मात्र 1150 भटआव जों देरनो गोनां जादों बेनि बादै जों बिपिएफ राजनितिक दोलोआ बेवहाय खुनु दिन जेनफेराखै थांनाय जे बिटिआर सुक्तिनि जे धौ जे शान्ति सुक्तिनि जे धौ बेवहायबो जोङो बिपिएफ राजनितिक दोलोआ बा बिपिएफ राजनितिक दोलोखौ दतमानिफ्राय खुनु जेबो खालामनो हायाखै ओंखायनो जोंहा आसा दं बिसास दं बे ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफ राजनितिक दोलोखौ गोबानानै लागोन आरो फैबाय थागोन समाव जोङो देरहासार खालामनायाव मदद होनो हागोन होननानै आंहा गृह बिसास जोंबो खोनादों बिपिएफ राजनितिक दोलोजों इउपिपिएल राजनितिक दोलोजों बा जे रिजिनेल जे राजनितिक दोलो बेखौ मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायनाय लोगो लोगोनो मोननैबो रिजिनेल राजनितिक दला बेखौ पजिटिभलि लानानै दा रायज्लायबाय थानाय बा आलोचना खालामबाय थानायखौ सोलिनायखौ जों खोनाबाय थादों पेपार मिडिया जों नुबाय थादों जोंबो आङो दतमानि समष्टिनि एमसिएलए हिसाबै आंबो बेखौ वेलकाम खालामगोन जाहाथे भबिष्यतआव जोंनि बे आलोचना खालामनाया पजिटिभ दिगै थांबाय थाथों आरो मोगथां महर मोनहैथों आं बेखौ आसा खालामबाय लोगोसेयै जे इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननैबो नीति आरो आदर्शआ बेवहाय आलदा आलदा दा बेवहायनो गावखौ सारभाइभ खालामनो थाखाय सोरनिबा गुबुन राजनितिक दोलोनि मानसिखौ लेंनानै लाबोनाय बा गावनि दोलोआव जयेन होफैनाया बे स्वाभाबिक जों ओंखायनो बेखौ जेबो बुंनाय नङा जोंनि नीति आदर्शखौ जाय बिथांमोना दल संगठना मोजां मोनो बे जों एकदम मस्ट वेलकाम आरो बिथांमोननि जे नीति आदर्शखौ जाय बिथांमोनजों मार्चाप जाहैदों जयेन जाहैदों बिथांमोनखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया
जों आसा खालामगोन BPF UPPL राजनितिक दोलोनि गेजेराव हयथ' जों जे सिन्था खालामदों रायजो राजाया जेखौ आसा खालामदों निस्सय मोगथां महर मोनथों बेखौ जों आसा खालामो थांनाय गोबाव सम जे बे 15 बोसोर 17 बोसोर जे जों जे शासन कालाव जों जे इलेक्सन गेलेबोदों 15 बोसोराव जों खेबथाम जे इलेक्सन गेलेना जों देरहासार जाबोदों बेवहाय हारसिङै सिंगेल BPF राजनितिक दोला रावनिबो सहाय लायाबालानो सोरबा मानगोनां MDB नि संगठननि बिथांमोननि बा UPPL नि एबसुनि सोरनिबा संगठननि कुनु सहाय लायाजासेनो BPF राजनितिक दोलोआ थांनाय 15 बोसोर बा खेबथाम गभर्नमेन्ट सालायबोखांबाय बेवहाय गुबुन राजनितिक दोलो बा दिनैहाय गोदानै जन्म जानाय बा माबा मोनसे दोलोनिफ्राय गेलेगोन NDP बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोना गेलेगोन होननाय खोथाया जोंनि BPF राजनितिक दोलो हिसाबै जेबो खथि जाया बरंस बिथांमोना गेलेयोबा जोंहा लाबसो जानायखौ जों नुदों खारन मानो होनोबा बिथांमोननि माखासे दल संगठनफ्रा गोबां फारसेनि बिथांमोननि कर्मकर्ताफ्रा UPPL राजनितिक दोलोजों बा PCDR राजनितिक दोलोजों बिथांमोना बांसिनै सिथाबनानै खामानि मावबाय थाबोनायखौसो जों नुबोदोंमोन आरो दिनैहाय गोदानै बिथांमोना गावसोर एक्सट्रा गेलेनायाव BPF राजनितिक दोला बेवहाय खथि जागोन बेखौ जों नुवाखै ओंखायनो जोङो फैबाय थागोन समाव BPF राजनितिक दोलो हिसाबै जोंनि भबिष्यतआ बिराद उज्जवल जोंनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा जोंनि BPF राजनितिक दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारखौ शिब महरै सानफ्रामबो बा हदाय लुगैबाय थायो बेखौ जों बयबो मिन्थिगौ नोंथांमोनाबो मिन्थिगौ नोंथांमोननि मिडियाबो जोंनिफ्राय बांसिनैनो मिन्थिगौ हयथ' ओंखायनो जों आसा खालामदों फैबाय थागोन 2025 नि इलेक्सनाव BPF राजनितिक दोलो हिसाबै बे BTC नि शासन बारखौ हमथानानै लाखिनो हागोन आरो फिन खेबसे हाग्रामा महिलारि सारा BTC नि चिफ महरै जागोन होननानै जोंहा एकदम बिश्वास दं जोंनि बे ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया BPF राजनितिक दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोनो ओंखायनो बे ओनसोलनिफ्राय आङो बिजाथि जायोबा बे ओनसोलनिफ्राय आङो 7निफ्राय 8000 बेबदानाव आङो मा होनो भट मोननानै बेवहाय देरहासार जानो हागोन एकदम खाथान बेखौ आं एकदम गृह बिश्वास बे दतमा ब्लकनि दिनैहाय बे ट्राइनियेल कनफारेन्स दा बेनि डेलिगेट सिटिं सोलिगासिनो दङ बे डेलिगेट सेसनाव रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों जोंनि BPF नि वार्कारफ्रा दिनै बे गोबां बोथोरा गाज्रि दिनै अखा हादोंब्लाबो जोंनि साफ्रोमबो वार्कारा न'निफ्राय ओंखारबोजोबदों बाहागो लाफैदों बेनो फोरमान जे BPF दोलोखौ जेसेबांनाखि बारहुंखा सारअन्थाइ जेसेबांखि खैदां खैफैया मानो 2025 आव हमथानो हानाय नङा बेनो फोरमान रायजो राजाफ्रा उइलिंलि फैदों बेवहाय सोरखौबा माने न'निफ्राय लेंना लाबोनाङाखै BPF नि मिटिं दं होननाय लोगो लोगो बयबो गोसो जानानै ओंखारबोदों दा बेनो प्रमान 2025 आव BPF आ सरकार दानो थांगासिनो दं बेखौ रावबो होबथानो हाया बे रायजो राजाफोरनि जे मेन्डेट बेखौ जों दिनैनो मोनबाय होननानै बुंनो हायो जेसेबां राजनितिक दल गोदान दाया मानो जेबो लाब गैया गोदान माने गोबां गोदो दल दंमोन BPPF दाबाय BPF UDPF दाबाय अनेकथा पार्टी दाबाय गाव हारसिंनो थैलांजोब्बाय बे समनि दाहाराव रावबो गाबथानो हायाखै दा बेबो ओरैबायदि दाहाराव सोलिना दं BPF नि जे मोनसे दाहार बेवहाय रावबो गसंथानो हाया आरो बे दैमाखौबो बारनो हाया बेबादि मोनसे दाहारा सोलिगासिनो दङ गतिके आल्टिमेटलि बे BPF आव बयबो ज' जाजोबगोन आरो दानो हायोबाथ' मोजांसो जोंहा BPF आ मोजां माने माखासे माने लाइक माइन्डेड दिनैहाय माने UPPL NDP लाइक माइन्डेड मानसिफ्रा जुदि NDP आ गोदान दायोबा बे दा UPPL आव भट होग्रामोन बिसोर बे भटआ गावनानै थांगोन जोंहा आरो लार्जेस्ट मेजरिटि जानायनि मोनसे सुबिदायासो दङ जों खोनाबाय थादों दा गोबां मोनसे पलिटिकेल पार्टि ज' माने गोदान जोनोम जासिगोन होनबाय थादों सोरबाया डेपुटि चिफनि लबाव माबा माबि केम्पेइन खालामबाय थादों मादों बिदि खोनाबाय थादों दा जेखि जाया जोंनि BPF आव जेबो खहा खालामा जोङो BPF आ रायजो राजाफोरजों दङ रायजो राजाफ्रानो दानानै निसाय दा रायजो राजानो जोंखौ आदर खालामगासिनो दङ आरो बेनो फोरमान जे थांनाय जोङो MP इलेक्सनाव हारसिङै गेलेनानै जे जोङो एथ' बुरजा भट मोनदों 4.5 लाख जोंनि बिरोधि दल मोनब्रै मोनबा पार्टी नांनानै ज' जाब्लाबो जोंखौ माने फेजेनदोंबो होननो हाया क'क्राझारावथ' जों देरहाजोबदोंआनो बुंजायो दा जोङो थांनाय बारनि जेनाखि इलेक्सन 25टा MCL समस्ति देरहाखादों डेट मिन्स सरकारा अलरेडि जोंना जाखानानै दङ
दा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावथ' आरो 25टा मोननो 30टा बारगोन जों बेखौ आसा खालामनो हायो मानो होनोबा एमपिनि इलेक्सना आलादा आरो एमएलए इलेक्सना आलादा काउन्सिलाव बयबो बिपिएफखौ लुबैयो जे बिराद दोहौ दंमोन थांनाय बाराव इउपिपिएलनि दोहौ बाप एकट जागोदान बिसोर सानदोंमोन 25टानि बारा मोनगोन दा नुबाय 11टाल' देरहादों थांनाय बाराव इसेग्राब दंमोन आथा दाथ' दिनै प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिबो मोनसेबो मावनो हायाखिसै सेंग्रा सिख्लाफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानैबो दिनै साख्रिबो होनो हायाखिसै बान्दो दंग मोजां जायाखिसै बिटिआर सुक्तियाव लिरनाय मोनफ्रोमबो दफा दिनै सुफुं जायाखिसै एनडिएफबिनि समस्या जोबाखिसै सिमा बारायनाया जायाखिसै 40टाखौ 60टा समस्ति खालामनांगौ दाबो मावजायाखिसै दा बे मोनफ्रोमबो अर जोंब्लावजोबगासिनो दं दा बर' समाजाव दा गतिके बर'फोरनि भट मोननांगौआ प्रमद बर'नि थाखाय बिराद गिदिर मोनसे आगनि फरिखासो जानानै दं बे गामियाव जे हाबहैनो हागोन ना हाया दे बे माने दाउ दुला बाथा होनाय बादि होजागोन नामा पुहुखेदा जायखौ असमियाव बुङो नङा होमबा नेवलाय होनाय दा बेफोरबादि मोनसे परिबेससो फैगोन नामा जों दिनै मोनदांहरनो हायो आरो मालाय दा बे सोर गाइखेर लोङो सोर फिथाइ जायो जोंबो नायबाय थादों दा गाइखेर जायोबा फिथाइ जायोबा ब्रेना डेभेलप जायो बयबो मिथिगौ दा बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै एथ'ग्राब ब्रेना डेभेलप जाबायमोन होमबा बिसोरो बिराद स्पिडआव दिनैनि 5G स्पिडआव खारनो हानांगौमोन नङा होमबा 5G स्पिडआव खारनांगौमोनबा बिटिसिआव बे मोनब्रै मोनबा जिल्लायाव दा बिथांमोननि मावनायजों डेभेलप जेरखम सुइजारलेण्ड खालामनो नागिरदोंमोन दा मोगथां महर मोनफैनांसिगौमोन दा बे बिथांमोना बुजिबाय बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै जे डिसिसन लादों बे डिसिसना ओंखाम जाग्राफोरजों हाया माइरं जाग्राफोरजों हाया बेखौसो फोरमान होनाय जादों आरो मालाय दा बे बिथांमोना जे फिथाइ सामथाइ जानानै इसेग्राब डेभेलपमेन्ट जानानै जे खामानि मावनो हायाखै बेखौ बिथांमोना गावसोरनो फोरमान होनानै लाबाय रायजो राजासो बिजिरगोन गाइखेर जाग्राया बांसिन मावनो हायो ना माने ओंखाम जाग्रा ना बेदर जाग्राया बांसिन मावनो हायो बिथांमोना नुगोन आरो मालाय दा बेखौ जों मोनब्रै मोनबा खोलोब थांबाय होननाय खोनादों आरो जाय रायलायग्रा बेबो बुंना होबाय जोंनि रबिराम नार्जारि सारा दा मोनसे क्रिटिकेल पिरियडआव फैबाय दा आरो स्पस्ट बिथांमोना आगोलाव बुंबाय थादोंमोन प्रमद बर'आनो चिफ जागोन दा जोंनिफ्राय हाग्रामा महिलारिया गावनि खुगानिफ्रायनो बुंनानै होबाय दाख्लै खासियाबारियाव जे चिफआ गावनो जागोन बे खुनु दिसपुराव थांनायनि खुनु बाथ्रा गैया दा बेनिफ्राय स्पस्ट जाबाय प्रमद बर'आ चिफ गारनो गोसो दंना गैया दा प्रमद बर'आ जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थआव बा बिटिसिनि सार्थआव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों आंनो चिफ नांला आङो बिटिसिनि सार्थआव केबिनेट मन्थ्रि जानानै आङो आसाम स्टेटआव खामानि मावहैसै माखासे दिनै बुंनांगोन एमपिफ्रा बुंनांगोन जे बिटिसिनि सार्थआव दिनै जों माने दिल्लीयाव खामानि मावनोसै जयैनो दिनै एबसुआ बुंनो हानांगोन रुल खालामनो हानांगोन प्रमद बर' नों 4 बोसोराव जेबो खालामनो हायाखिसै गतिके नों चिफ जानो मोनला हाग्रामानि चिफ जाफिननांगौ दिनै रुल खालामनो हानांगोन बेसो जातीय संगठननि केरेक्टार जागोन आरो बे रलखौ प्ले खालामथों दिनै दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादा होमब्लासो जों मानिगोन एबसुआ दिनै बे जे खौसेथिनि जेनाखि इनिसियेटिभ बेखौ बिथांमोना होमबासो मावफुंनो हागोन बेबादि डाबल सिन्डारजों हाया मालाबा प्रमद बर'नि जानानै बुङो मालाबा सेल्फ स्टाइल जानानै बुङो बेबादिजों जानाय नङा दिनै बिसोरनि पलिटिकेल केरेक्टारखौ बिथांमोना गारनानै फैनांगोन दिनै दम होनांगोन खुनु फर्मुला गैया बेवहाय एबसुआ रुलसो खालामनांगौ दिनैहाय प्रमद बर' नोंजों जाला डाइरेक्ट बुंनो हानांगोन बिसोरो फेरेंगा नोंजों जाला गबिन्द नोंजों जाला गतिके नोंसोर रिट्रिट जाजोबदो जोङो मिलायनोसै 20टा बोरै गेलेनो हायो फैबाय थानाय 2026आव सोरखौ एमएलए खालामनांगौ सोरखौ एमपि खालामनांगौ जों डिसाइड खालामसिगोन गतिके नोंसोर जिराय बेफोरबादि बाथ्रा बुंनो हानांगोन दिनै एबसुआ होमब्लासो दिनै बे खौसेथिया जाफुंगोन नङाबा बेबादि शिबनि लबि खालामबाय थानाय मन्थ्रिनि लबि खालामलायबाय थानाय गावबागाव साइसआव बुंबाय थानाय मालाबा गाइखेर जानायनि माबानि लोंनाय जानायनि नामाव बेबायदि गावजों गाव प्रपागेन्डा होलायनानै मुं सुलायनानै मालाबाबो खौसे जानो हाया दिनै एबसुआ रुल होदों आं बेखौ दिनै खावलायदों